बेफोरनि माखासे बाथ्राखौ एसे आं थाथ'नो सानो। दा जों बयबो मिथिगौ जे दिनैनि साना बिराद गोथार सान बर'फोरनि थाखाय। आरो जोंफोरबायदि जायफोर थुनलाइ आफादजों थैखांनांथाबनानै थायो। आङो 1992 मायथाइनिफ्रायनो थुनलाइ आफादजों लोब्बा दङ। आं जेब्ला साख्रियाव हाबो 1990 मायथाइयाव आं बेनिफ्रायनो थुनलाइ आफादजों लोब्बा दङ। आरो थुनलाइ आफादाव थानानै आङो मा मोनदों मा मोनाखै, थुनलाइ आफादा मा मावबोदों बेफोरनि गासैबो बाथ्राखौ मिथिजोबाबाबो आं गेजेराव जिहेतु एसे बोसोरबासो गोबाव सम आङो एसे गेप जादों। दा बेखिनियाव जोङो दिनै नुनो मोनदों जे बर' थुनलाइ आफादनि जि मोनसे मावबोनाय, बर' थुनलाइ आफादनि जि मोनसे थाथाय, बेनि बिथांखि बेफोर आगोलनि बायदि नंलिया, गोबां सोलायबाय। जाय गेदेमा सुबुं बिथांमोना बे बर' थुनलाइ आफादखौ दादोंमोन, दानायनि खोथा सिन्था खालामदोंमोन, जों बिथांमोनखौ गोसोखांनांगोन। मानोना बिथांमोननि गोसो गोरबोआव थुनलाइ आफादजों लोगोसे बिथांमोना गोबां सिमां नुदोंमोन जे हारिखौ बोरैहाय आवगायहोनांगौ। आरो बिथांमोना मोनसे बाथ्राखौ रोखा रोखा नुदोंमोन, मिथिदोंमोन जे मोनसे हारिया जुदि थांनानै थानांगौबा बेनो राव थानांगोन, बेनो थुनलाइ थानांगोन, बेहा हारिमु थानांगोन। जेरै जोंहा सोदोमस्रि गोनां मोनसे हारिखा। जाय हारिया राव गैया, जाय हारिया थुनलाइ गैया, बे हारिया गोथाङैनो गोथै जायो। आरो बेखौ नुनानैनो बै समनि दैदेनगिरि जेरै जोङो सतिश चन्द्र बसुमतारी, जगेन्द्र कुमार बसुमतारी, बै समनि गौरीकान्त ब्रह्म, मदाराम ब्रह्म, आरो बै समनि राजखान्थिगिरि समर ब्रह्म चौधुरी, चरण नार्जारी, बै समनि फरायसा, बै समाव राजखान्थिनि बाथ्रा बिदि गैयामोन। बर'फोरनि गेजेराव दिनैनि बायदि राजखान्थिखौ लानानै बेले बेजे जेबो गैयामोन। बेखायनो सानसुमै, थुनलाइगिरि, राजखान्थिगिरि, समाजनि खामानि मावग्रा जयैनो बिथांमोना थि खालामदोंमोन जे जोंनो मोनसे आफाद नांगौ, जाय आफादनि मुङा जादों बर' थुनलाइ आफाद एबा बर' साहित्य सभा। जेरै साननाय ओरै मावनाय बिथांमोना बै समनि गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय बासुगावनि मोनसे गोथार जायगायाव बर' थुनलाइ आफादखौ बिथांमोना गायसनदों। बहाय बै समनि आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गासैबो थांनो हायाखैमोनब्लाबो माखासे सानसुमै, माखासे गेदेमा सुबुंफ्रा जायफोरनाखि हारिनि थाखाय गोसो गुदुं बिथांमोना सौफैदोंमोन। आरो बिथांमोना बर'नि गिबिसिन मोनसे गोथारसिन बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिथांमोना दैखांदोंमोन। बे बेसेबांबा गिदिर मोनसे जोंनि मोनसे माइलस्टन, बे मोनसे खुंथियारि हारि। नाथाय बै समाव बाथ्राया एसेबां गोरलै नङामोन। मानोना बे समाव बर' थुनलाइ आफादखौ दानाय लोगो लोगो मेगन गोसा माखासे हारिफ्रा सानखादोंमोन जे बर' हारिया जेब्लानाखि थुनलाइ आफादखौ दागोन, बे हारिखौ आरो रावबो फोथैनो हानाय नङा, बे हारिनि सिनायथिखौ रावबो खोमोरनो हानाय नङा। बेनिखायनो बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ बोख्लायनानै जोंनि सुबुंफ्रा बेखौ हायाव गाफ्लेबावदोंमोन। जोंनि फरायसा बिथांमोना बेखौ मिथिनो हाया। जोंनि मोनसे जारिमिन, जोंनि जारिमिना बिदिनो फैदों। जोंनि बर' हारिनि बिराद गिदिर मोनसे फिरफिला, बे बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बोख्लायनानै बै समाव गाफ्लेनाय जादोंमोन। 1952 मायथाइनिफ्राय दिनै बेसेबांबा गोलाव सम दावबायबाय बर' थुनलाइ आफादा। दिनै जोंनि रावा भारत संबिजिरजों गनायजानाय मोनसे राव। जोंनि फरायसाफ्रा मिथिगौना भारत संबिजिरा मोनबेसे रावखौ गनायथि होदों? जोंनि बहुत फरायसाफोर दङ, मिथिगौना जोंनि भारत संबिजिरा भारतनि मोनबेसे रावखौ गनायथि होदों? बुङोब्ला सोरबा हायोबा? भारत संबिजिरा दिनै जोंनि भारताव रोजा रोजा राव दङ, बेनि गेजेराव माखासे रावखौ गनायथि होदों। मोनबेसे? आगोलाव जेब्लानाखि जोङो उन्दैमोन, जों लेखा फरायोमोन, जों फरायसामोन, बे समाव जोङो 14 मोनबाय थायोमोन, 14। आरो बे 14 रावखौ जोङो थाखा फैसायाव बे लेखा बिलाइनि खावरियाव जोङो सानबाय थायोमोन, मा मा राव दङ जों नायबाय थायोमोन। जोंहा बे हुदा दंमोन। बेवहाय आं जायफोरखौ बुंदों, आंनि लोगोफोर दङ बिथांमोना, आरो जायफोर मुंख्लं जाबाय हारिनि थाखाय, जोङो बेलेग खोथा सावरायामोन। बै दंफां सिङाव थांनानै जोङो हारिनि खोथा सानबाय थायोमोन। जोंनि सावरायनाय, जोंनि साननायाव जों मालाबाबो गुबुन खोथा सावरायामोन। फरायनायनि खोथा सानोमोन, जाथिनि खोथा सानोमोन,
हारिखौ बोरैहाय आवगायहोनांगौ बिदि सानोमोन जों बे रोखोमनि मोनसे थासारिया फैयो नाथाय जोंफोरनि न'खर न'खर मोजां नङा जों हारिनि खोथा सिन्था खालामोमोन जों सावरायोमोन जेनेरेल नलेजनि फारसे जों बिराद नाजायोमोन खिन्थु जों हाजोबामोन जोंहा सोलोंनायनि गोसो दंमोन दा जेरै जोंनि भारतनि संबिजिरा मोन 22 रावखौ गनायथि होदों 22 लेंगुवेजेस नङा होमबा 22 बर' रावाबो मोनसे नोंसोर साननानै नालाय हाजार more than 1500 1500नि बांसिन राव दङ जोंनि भारताव बेनि गेजेराव मा जादों दायो जोंनि भारत संबिजिरा मोन 22 रावखौ गनायथि होदों आरो बे 22 रावनि गेजेराव जायफोर रावा गोलैदों बेफोर रावफ्रा भारत संबिजिरजों ओरैबायदि बेंजानाय ओरैबायदि माखासे सुबिदा होदों बेवहाय जाहाथे बे रावा थैया दिनै जों बे मोनसे रैखा कवच थांनानै थानायनि मोनसे थाबिज मानसिफ्रा बेमार जाबा आजार जाबा थाबिज गानो थाबसि गानो मिथिबाय बे बर' हारियाबो दिनै बर' रावा थांनानै थानायनि मोनसे थाबिजखौ मोनदों बेनो जाबाय भारत संबिजिरनि 80 फारियाव थिसनजानाय मोनसे राव दिनै जों बेखौ मोननाय लोगो लोगो जोंनि थुनलाइगिरि जोंनि लिरगिरि सेंग्रायानो जा सिख्लायानो जा जोंनि बैसो जाना बिथांमोनानो जा दिनै बान्थायानो बान्था मोनबाय थादों भारत सरकारनिफ्राय बे बेसेबांबा मोजां बाथ्रा जोंनि थाखाय दिनै जोंनि भारतनि राव जानाय लोगो लोगो बर' रावा आसामनि सरकारि लोगो राव दिनै जोङो क्लास 1 निफ्राय क्लास 10 जों दिनै सोलोंथाइ लानो हादों गावनि बिजोंजों दिनै जोंनि सिनायथि होनाय लोगो लोगो जों बुंगोन जे जों बर' जोंनि सिनायथिया बर'